Welcome back to my channel. खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायहरबावनाय जाबाय। बे हिनजावजो तुर्की ओ मेरे तुर्की ओ मेरे तुर्की नैबे मानैया हौवा फट' खिथियो तुर्की फट' आयो तुर्किया बाव दै मिथिगौ ना ओरैबायदि औवासुं खनायाव दै खोमादों आरो दै मेमब्रां खौ मेसिनाव गहोनोसै बारि खनायाव दैखुमादोंमोन दिनैसो नुबाय ओमफ्राय दा न'आव लांसै गोदान दावदै सोदेरबावबाय बोरो बेलथायनायखौ मिन्थिनो थाखाय बेबायदि क्रस होयो जोंहा बोथां जायैनि थाखाय बेयाव हांसोनिबो दङ टार्किनिबो दङ दाउ टार्कि बुङोना तुर्की बुङो आंथ' मा होनो टार्कि तुर्की पुरकि मानि होनलाबायो नै बेबायदि खालामनांगौ नै बेखिनियानो ओमफ्रायो 4 डेजनि उनाव सानब्रै बा सानबा बेबायदिनि उनाव दावदैखौ नोंथांमोना मोनानि समाव बेबायदि टर्च लाइट सुनानै ओरैहाय चेक खालामनांगौ अब्लाना मिन्थिगोन आरोना बियो दाउ जागोन ना जाया गला जागोन ना बले दाउ जागोन ओमफ्राय नै नायदो सिङाव बेबायदि जाबाथाय मोजाङै नुवाखै जानो हागौ सिङाव बेबायदि जाबाथाय बेयो रेडि आरोना बेयो दाउ जागोन बा हांसोबाबो बेबायदि तुर्किया खिन्थु ओंखारनो टाइम लायो 1 मान्थ बारा लायो बियो 1 मान्थ नांस्लाबियावनो जायो हांसो दाउफोरा थाबसिन जायो बे सिङाव मावबाय थादोंना बेबायदि जायो ओमफ्राय जुदि बेबायदि जेबो जायाबा बेयो गला जागोन आरो बेखौ नोंथांमोना बे गला जास्लाबि समावनो बेखौ जानो हागोन आरो माने बोखारनो हागोन मेसिननिफ्राय ओमफ्राय जाय बेबायदि सिङाव बेबायदि जाबाय बेबायदि मावबाय थानाय बायदि जाबाय अब्ला बेयो मिन्थिदो बेयो दाउसा जागोन आरो बा दाउ जासिगोन ओरैदि गब्लं दोननांगौ बार गनो थाखाय दोननांगौनो ना कार्टुनावसो बानायदों ओमफ्राय नै फांखा सिस्टेम दङ ओमफ्राय लाइट होबाय 100 वाटनि लाइट होदों ओमफ्राय दै दोननांगौ नै सेराव दोनै बिदि जाजोब्बाय बासनायो फुरा गोजोंसोमोन दोनै मारैबा गोथां ओंखारलांलायो ओमफ्राय नै बेखौ आं माखासे बेलथायखांबायमोन ओमफ्राय माखासेखौ बेलथायाखै माने बिदि क्रस होनायनि खारना जाबाय मा बेलथायनायखौ थाल मोननो थाखाय आं बेबायदि क्रस होदों आरो माने ओरै बेलथायबा होलायबा थाल मोनलायबाय ओमफ्राय ओरै होलायबा थाल मोनलायबाय बेलथायनायाव मोजां जायो आरो बेलथायनो एखमबा बावोबाबो सिनखौ
गोसोआव लाबानो मिन्थिबाय आरो आं बेलथायाखैमोन दिनै होननानै ओंखायनो बेबायदि क्रस सिन होदों आरो जोंहा बिदि बुर साउन्ड जाबाय थायो जेलानाखि हिटआ गुदुंद्राय जायोब्ला माबा टेक टाक हारसिंनो जोंलाय गोमोरलाय जाबाय थायो बिदिनो क्रसआ मोस्लिद जादों नैबे बेलथायनांगौ नैबे तुर्किनि दाउ बिदै बियो नै बिदि फाख्रा फाख्राया दाउ तुर्किनि बेलथायजोब्बाय ओमफ्राय दाना बे दैखौबो चेन्ज खालामनांगौ सानसेयाव खननै चेन्ज खालामो जोंहा बोरै खालामो बेलेगफोरनिखौ आं मिन्थिया जोंहा जिखिजाया सानसेयाव खननै चेन्ज खालामो आरो बे बासनखौ सानफ्रामबो फुनानै दोनबाबो बेबायदिनो माबा ओंखारफिनबाय थायो हारसिंनो गोथां बिदि जाबाय थायो मानोबा गुदुंजों जायो खोमा ना दैया गुदुं जायो एसे दुंबुर जायो आरो ओमफ्राय ओंखायनो दैखौ गुसु चेन्ज खालामबाय थानांगौनो ओमफ्राय बिदिनो ओंखारबाय थाबावगोन माने कारेन्ट सम थाङामोन जोंहाथ' इनभार्टार गैयाना ओमफ्राय बेनिखायनो ओंखारगोन ना ओंखारा बिराद गोसा दाउट जादोंमोन आरो जोंना बिमाया हरसे मेगन मोदै जालायनाय कारेन्ट थांबाय नामा होननानै थालायलाय मेगन मोदै जालायमोननो बेचारा ओमफ्राय लेम्प सुना दोनोमोन जोंहा बै जिङावहाय दैनि सेराव माबानानै लेम्प सुनानै दोनोमोन ओमफ्राय होमबाबो ओंखारबाय आरो कारेन्ट गैयाबाबो दाउदैया गुदुं थाबाय थानांगौ नालाय ओंखायनो ओंखारमारबाय फाइनालि मोजां मोनबाय ओंखारनानै हांसो ओंखारनायखौ नुनानै बेहाबो मावगासिनो बे दायो ओंखारदों हां लागासिनो दाउदै सिङावनो खिथि गाबबाय थाखायो नै गावगासिनो दङ नै गावगासिनो बे दायो नै गावखासिगोन बियो जिरलाय माखासे ओंखारथारथोंसै बेहा सरा गावजोब्बाय बेहाबो दा ओंखारसिगोन ने ओमफ्राय नैबे खनायाव टेम्पारेचार माने बेसेबां सिङाव बेसेबां गुदुं सोलिगासिनो दङ बेखौ मिन्थियो आरो मा दैयावहाय बारसोमैनि नै जे खोबना दोनबाय जोंहा दाउनि बिदै माबा फिसा ओंखारहांहांबो होना होदोंमोन ओमफ्राय ओंखारजोब्बाय नै तुर्किया उन्दैयाव बेबायदि जायो बिदि जायो उन्दैयाव नै बिदि थेंक इउ स' माच नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोसो गोरबोजों ओमफ्राय बे भिडिअआ माखासे 1 monthनि सिगांनो खालामना दोननायमोन ओमफ्राय माखासे नै दा सोलिबाय थानायनि माने भिडिअआनो बिदिमोन नालाय बेनिखायनो आं बेबायदि खालामनानै दोननांबाय ओमफ्राय नै आं दिनैसो आपल'ड होनो मोनबाय आरो ओमफ्राय गोसो गोरबोजों आं नोंथांमोननिसिम सरि बियो जे आं थाबै भिडिअ लाबोनो हाया माने नोंथांमोना गासिबो आंनि भिडिअनि थ्रुयैनो नुखायो मिथिखायोबो जानांगौ माने आं माखासे बिजि खामानियाव थायो आं माब्लाबा नोंथांमोनजों शेयार खालामगोन नोंथांमोननो खिथागोन कि आं मा खालामनानै थायो ओरैनो थानाय जाया बांसिनानो माने हार्डवर्क खालामनो मोजां मोनो नालाय हार्डवर्कखौनो खालामदिंबाय थायो आरो बेबायदि ओमफ्राय नोंथांमोना जुदि बे हांसो फिसाखौ नांगौब्ला नोंथांमोना आं कन्टेक्ट नाम्बारखौ खिन्थानोसै बेहाय नोंथांमोनहा कल खालामनानै ओरै जोंनि एरिया खाथिनिबा नोंथांमोनहा हांसो फिसाखौ लांफैनो हागोन आरो 9678 221040 9678 2210 and लास्टआव 40 9678 221040 ओमफ्राय बे नाम्बारा आंनि नङा आइनिसो आंनिखौ आं जेब्ला शेयार खालामगोन माने फेसबुक बा इन्स्टा बेखौ आं शेयार खालामगोन नोंथांमोनजों उनाव जाहाथे आंनि इउटुबनि फेमिलिया आरोबाव बारायबावो अब्ला आं नोंथांमोननो खिन्थागोन अब्ला नोंथांमोना डाइरेक्ट आंजों खबर लाहरनो हागोन आरोना बिदिब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो जोबथ'बाय नेक्स्ट भिडिअआव आरो लोगो मोनलायफिनसिगोन बाय बाय गासिखौबो लाभ इउ अल